আর ওর জায়গা ফাই সাফাইজানাই চিনি নেতারও সাফাইনাই আমার চিনি পার্টিনি বদনাম নাই হিনি সাফাইজানাই পার্টি বাইতে মালাইনা দেনা তংবা নিনি বসাজो रंफ्रेजा माने जागा सीपीएम नि आमोलो तो जों नुखा चिनि अरनि एम बो थांजा बरनि आमोलो जों नुखा हायसि जे बसाजो रंफ्रेजागै आं सीपीएम खायो हनै मोनसा कक साराया इभेन सीपीएम नि नेत्री कल्पना जमातिया यां खाजोरनि बरनि एरियानि विशाखापत्तनम मवतलांगै नेत्रिसि आरो रंफ्रेगै कतक सलरै बुथापाय जाखा बन बसाय मोनसा सारालिया हायसि मा मते चेयरमैन रय रजागै नों तंसरि चिनि पार्टी बदनामनाय हनै सिरिं पाइ हायसि ताबो खायनाय दिहायसि चिनि बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रामो थातंसा जोंनो खायनाय दिहायसि जतनो ताबोके बासालायला हायसि सुरु ताबो चिनि तिप्रावो सिमिया नेशनल इंटरनेशनल लेवल तिप्रामो था चिनि वाइटीएफ टीडब्ल्यूएफ नो बैजतो सिनि हा जे अमो फा ओ फानो जों बोसखां आगौरै तलांमा हायके चिनि जत प्रॉब्लम सॉल्व नाय हायसि जे ताबो प्रॉब्लम तो माने थुम सॉल्व नाय सल्यूशन नि लामा जों मानायसिनाय आं तानि मानायसिनाय सामानि के हायसि एग्जांपल ताबो निरने अरो पाराव तो राबार टाइनि दंगो राबार टाइ खायके 7-8 बोसोर मा दंगो जतो सिबो नों कहा फसल ना निबागै नोंनि परिवार नो सुनाना निबागै नों 7-8 बोसोर मानायसिनाय राबार टाइमनि यागुलो राबार टाइमनि परे नों बनो मा तांनाय मा हगनाय निनि जतनो मा खायनाय बिथि मारनाय उलो राबार मानि प्रसesi टेपा नावै टेपिं खायसि मा कारियो गे अमले चिनि जातनि भविष्यत सुनावनि तिनि तिप्रामो था 5 बोसोर सिकायखो आरो सिंको अंलिया हि ओ 35 बोसोर शासन खायनि सिसुं तोहा तिप्रामो था 500 तिप्रालन ताव बोंगिया हि साइतों आरो नोनि सीपीएम नि 35 बोसोर नरो लेतमा तबो खाबार नरो लेतमा साखा ताबक जों साइतोंगो सरकारो तंगो तै पर्यन्त चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै चिंसरि खगै दिनि महारानी आमचाय बोसाव गामारियाव बोसाव लामाव बोसाव दिनि आगरतला बोसानाय एसेम्बली बिसिङाव बोसों सानाय चिनि मन्दिराव साइतों जे रोमान स्क्रिप्टनि बागै आगे हिके सीपीएम नि नेतारो बा तै बादबाकी मंत्री जे अंनाय हिके सारा ग्यां पै आमा मंत्रीबो तंगो जों सरकारो तंगो जों सारा ग्याहि रोमान स्क्रिप्टनि कक जोंचिनि कक बाय सुयवानि परिवानि जों मुसुबो आनि बोसारनो हाके परिरदि हि पर्यन्त एसेम्बलीआव सारा ग्लियाफो आगेनि पार्टीनि सरकार हिके चिनले साइतोंबायले जतो एमएलए साइतों मंत्री साइतों हिके बरो फेलायखा बोबाग्रानि पार्टी बाय बैनि पार्टी बरो फेलाय निराव बुरिरावबो जतनो सानि नांनाय हायसि फेलाय माने हिके अर जागावो दफानि बांगै कक साथायगो श्री तंग्या साबु नेतै सिनिओ सामनि पाक्सा नंगिया माया हि सानाय न जों मा सोनाय हायसि तिप्रासानि 125 अमेंडमेंट बेनिफिट ने जावमनो खायदि हि सामाव बले बिरोधी दल नेतासि तारपरे चिनि तिप्रासानि बांगो हिके कक सारा गया तानि हिके सीपीएम नि जे नेता तंनाय बनि अनुमोदन माया इंगे जों अरनो बरनो सोंथाय जे गामारि आमचायाव फायनाय महारानी आमचाय फायनाय फायखा हिके बरनो मा सोंनाय निराव जे तिप्रामो था न मोनसा खायमे हि होयतंगु निराव कि तमा कक साखा निराव तिप्रासानि बांगै तमा साखा मा सोंनाय हायसि हानि अधिकार जतो सामाव हायसि बीजेपी नि नेताबो सामाव तिप्रामथानि नेताबो सामाव सीपीएम नि नेताबो सामाव कांग्रेस नि नेताबो सामाव कांग्रेस न पाय हांके सारा yang पाय सीपीएम पाय हांके सारा yang पाय बीजेपी पाय हांके सारा yang पाय और जागा जों मा बुजिनाय हायसि और ताबो बीजेपी नि एमडीसी तंनाय सीपीएम नि नेता तंनाय कांग्रेस नि नेता तंनाय दो सादिबा चिनि बुखुरनो चिनि तामसने बोसारनो भविष्यत सुनावानि बांगै नों जेकुनो एकटा चिनि तिप्रासानि अधिकारनि कक सादिबा हायसि हानि बांगै जों मा बुजिनाय जे जों यक सावानि लामा हायके एकमात्र बुबाग्रानि बिसिंति तिप्रामथा पार्टीनि आरो ओ तिप्रामथानि दाबि ब तिप्रामथासिनि हाया जतो तिप्रासा कांग्रेस सीपीएम बीजेपी जतो हायसि तिप्रासा हिंकिसि हानाय इंगे ओ कम न बा जतो सालायमांगले एक समयो जों नो चिनि सोसाइटी नो डिवाइड खायनि बागै बरक तमा खायखा सीपीएम नि
member si luku Chaudhry sai to ku thang pai ha Chaudhry no sa si dam ro lia sung phai we chini society no rag ro na ni chesta khai ka hoda okra ni samaspati joto rai ni amar no sung onariam rokha onariam ro chini samaj ব্যবস্থা no rag ro na ni nai ka karon borok jati bai jati দফা বাই দফা চিনি সমাজ ন বিভেদ খাইনি নাই খ্রিস্টান বাই হিন্দু ন ওয়ালাই নাই জমাতিয়া বাই রিয়াং ন ওয়ালাই নাই অমা হাইকে বরক চেষ্টা খাই হানি বাংনি চিনি সমাজ ন বড় দুর্বল খাইনি নাই চিনি বুবাগরা চিনি সমাজ ন রাগ রনা নি বাগৈ চেষ্টা খাইকা হানি বাং চিনি সম্মান রখা এডিসিনি শুধু অমক খতং বাগমানি সিমি প্রোগ্রাম ইয়া নিরো লেখাই নাই দি হাইছি অটো 600 অটো ওয়াইসে বাই Bobo arti pramotha simia 600 600 ta auto agi CPM ro edison no busu bosor chalok khap 30 bosor chalok kha 30 bosor borok 600 ta de auto ro ma khasim di haichi sung 4 bosor ro no ro ha haichi oma haike si compare khaike khai di haichi te pramotha mungsa khaime ya hai hini ta hodi 4 bosor borok busu khaika 30 bosor borok busu khaika bonus nai di agi borok auto ro mani लाइसेंस गिनां लाइसेंस नावी मारनाय बरनो रां मारनाय गेरेन्टर हिंके मास्टार चाकरि खाइजा मांगनाय बा पुलिस चाकरि खाइजा मांगनाय जों तिप्रामथा फाइ महाराष्ट्रनि नेतृत्वे 600 ता अतरमानि तिप्रामथा खाइनि नांगिया जत बेकार जुबक जतनो एप्लाइ खाइना जतनो माहा हाइछि निरनि महारानि आमसायो बु माहा नायनाय बेदि हारि अरम मानाय बिसिङो बीजेपी बु दङ सीपीएम बु दङ कांग्रेस बु दङ तिप्रामथा बु दङ जों अर कोनो पार्टीनि नेता चाहिँ सिलेक्ट खालिया अमो इतिहास हाइछि अमो न तिप्रासा थानसा जों पार्टी न तरजा याहि फुनुमानि प्रमाण नगे तामोसनाय बर इनकाम बु कहा दङ बरनि बेनिफिट बाहायन खबा ग्रेन्टर करि खेमावो निनि लोन इंटरेस्ट बसुबा 6% न नर्मली ना हांके 14% मारो 14 टाका मारनाय 100 टाका ओ पार एनाम तिनि जों 6% बरनि कोनो ते डिजेल दानि नांगिया इलेक्ट्रिक बाइक चार्ज खाइदि गारि चालावदि मासेও 35-40 हाजार आजै दं नों पारानि बर मोनसे इनकाम करै रां खक्सफारो यावै नों अमहाय व्यवस्था मामानि बोसोर बेनिफिट खानादि बोसकाङो बोसों रफिनाय महाय नगे जों अर जागा नायो जे चिनि बुखुब्र चिनि दफानो बोसकां आगौरै तलांमानि बागै निरौ मासातियावनाय निरौ मासानाय काहा हाया ओ जिनिसा निरौ मासानाय हाची दिनै चिनि लैंड राइट्स ब्लाइखि नांगो हानि अधिकार हानि बुमु जों मोबाइल बाजाराव पाइतो बाहायके मोबाइल नि केस मेमो रय होजा अमनि नि हनै आनि नायनि नाय बन इन नक थायो जों दं हाइफान नि नक थाइनि बुमु गरै नगे बाताबो गैस पाइपलाइन फाइ निरौ नि फाइले ताबो गैस पाइपलाइन yang digi फाइ हायके और खति प्रमसा हायके मालिया बाइके मानायबा नि बुमु सिंया नो ओनजीसी फाइने और ब्लास्टिंग खाइफैनाय तार सोङै पेरो फाइनाय खति प्रमसा नायके और नि बुमु सिंया बाइके मानायबा खति प्रम हानि बाङै हानि अधिकार बेलायखि नांगो अमत्रनो जों चिनि बुखुब्र निरौ जत कामिनि बरिरनो मासिरो ना कारण बरै सिसाकेसि निनि जाति उन्नति चलारो जेसपा साइतोंनि बरिराव बुसि हांके